सरकारा मोनफ्रोमबो समस्थियाव स्टेडियाम गायसननाय जि हाबाफारि लादों, बेखौ थाइखाझरायाव दिनै जोङो अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो साननैसो उनावनो बेवहाय स्टेडियाम लुनाय खामानिया जाफुंगोन। आरो बेनि गेजेरजों साहा ओनसोलनि फरायसाफोर, लाइमोनफोर, जायफोरा गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउ राहा दानो सानो, बिथांमोननि थाखाय मोजां मोनसे सुबिदा जागोन। आरो बोसोरफ्रामबो बे ओनसोलाव मोजां मोजां माखासे गेलेनाय गेलेमु आयदानि हाबाफारि जायो। रायजो राजाफ्राबो मोजाङै स्टेडियामाव जिरायनानै बे गेलेनायफोरखौ नायनो हागोन। दा बिनि थाखाय मोजां मोनसे सुबिदा जागोन। आङो साबायखर बावदों जोंनि इएम बिथां आरो एमएलए बिथांमोना। जों बिसायख'थिनि समाव जेरै बुंदोंमोन जे जोंनि खामानि मावनाया साहा ओनसोलनिफ्राय जागायनांगौ। खोला ओनसोलाव गोबां समाव डेभेलपमेन्टनि खामानि जादों, नाथाय साहा ओनसोलाव जायाखै। दायो साहा ओनसोलाव जेजेएमनि दै होनाय, दालां बानायनाय, लामा बानायनाय, माखासे इरिगेसननि स्किम लाबोनाय गोबां खामानिया दिनै चिरां जिल्लानि साहा ओनसोलाव जागासिनो दङ आरो रायजो राजाफ्रा बे सुबिदाखौ मोननो हादों। दा बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों आरो बेवहाय दिनै 1200निख्रुइ बांसिन बिपिएफनि आरो गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफ्रा फैनानै जोंनि हान्जायाव जयेन जाफैदों। आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायदों। दिनै बोसोरथाम जि इउपिपिएलनि सरकार, बेवहाय रायजो राजाफ्रा मोननो हाबाय। खेबथाम भट होनानै बिपिएफनि समाव ना गोजोन लाबोनो हादों, ना मोजां थासारि लाबोनो हादों, ना खौसेथि लाबोनो हादों, ना जौगानाय लाबोनो हादों। नाथाय खेबसेल' इउपिपिएलनाव भट होनानै सरकार लाबोनानै दिनै गोजोन थासारि फैबाय, रैखाथिखौ बयबो मोनबाय। दिनै आर्मि पुलिसनि खुनु उपद्रब गैला आरो बेजों लोगोसे सोलोंथाइनि थाखाय, रांखान्थि जौगानायनि थाखाय मोजां मोनसे थासारि बयबो मोननो हादों। दा बिनि थाखायनो इउपिपिएलआव बयबो लोब लोब फैदों आरो फैगौ लकसभा बिसायख'थियाव जोंनि बिजाथिया बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै मोनसे जारिमिनारि मोनसे साक्सेस लानानै बिथाङा देरहालांनो हागोन। आरो जि मोनसे नरेन्द्र मदि बिथांनि थामथि जि सरकार, बेवहाय जोबोद गोख्रोङै जोंनि ओनसोल जौगानायनि थाखाय खामानि मावहैनो हागोन। सार, नुनो मोनदोंदि बिपिएफआ नोंथांमोननि जौगानायनि अन्थाइ खाम्फा बेखेवनायखौ बियो राजखान्थिनि थाखाय मोनसे फावथिना होननानै बिथांमोना। बिथांमोननि समाव बेनो भावथिनामोन। दायो रोजा रोजा अन्थाइ खाम्फा मोनगोन बिथांमोना गायनानै दोनलांनाय, खिन्थु खामानिफ्रा जायाखै। किसुमान बिल्डिं बिथांमोना आधा आधा लुनानै गारनानै थांदों, जिफोरनिखि मानो लुदोंमोन, मानो मादोंमोन, रायजोफ्रा मिथिया। नाथाय जोंनि समाव जेखौ जोङो लुनो हागोन, जाय सेंसन जाबाय, बेखौसो जोङो अन्थाइ खाम्फा गायसनो। दा नंखायनो बेवहाय राजखान्थिनि जेबो खोथा गैया। जोंनि आइ आफाफोरखौ लानानै, जोंनि बिदा फंबायफोरखौ लानानै जोंहा राजखान्थि खालामनांगौ जेबो गैया। गोलाव सम सोमावसारनानै फैनाय जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा जोंनि आइ आफा, रायजो राजाखौ, हारिखौ सिबिनो फैदों आरो बिथांमोननि बायदि थगायनानै खुन्दुं कम्बलजों रायजो राजाफोरखौ जोङो आन्दायहोनो फैयाखै। रायजो राजाफोरखौ जौगाहोनायानो इउपिपिएलनि थांखि। दा बिनि थाखायनो बर'जों लोगोसे गुबुन हारिनि रायजो राजाफ्राबो दिनै बिपिएफखौ नागारनानै रोजा रोजा रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलआव जयेन जाफैदों। दा बिथांमोनखौ जों बरायदों आरो फैबाय थानाय समाव दा जि स्पिडआव खामानि मावदों, बिनिख्रुइ डाबल ट्रिपल स्पिडआव खामानि मावनानै बिटिआर ओनसोलखौबो भारतनि बबेबा मोनसे जौगानाय ओनसोलजों समान समान आगान होनो थाखाय जों खामानि मावलांगोन। खालि एमपि बिसायख'थिनि जि फिथाइ, नोंथांमोननि माबायदि? एमपि बिसायख'थिनि फिथाइयाथ' दानो क्लियारखा, बेसेबा बुरजा भटआव देरहागोन। खारन आगोलाव जेब्ला सरकार दङमोन, अब्लाबो बिपिएफनि केन्डिडेटआ भट मोनाखै आरो दाथ' बिथांमोननि ना सरकार दङ ना मा दङ, अबस्थाया बिराद गाज्रि बिथांमोना। ओंखायनो जों थाबैनो।